खुलुमबाय गिबियाव नायगोर नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा BTCनि इलेक्शनाथ' जाथारसिगोन नालाय आरोबाव जोंहा बारा गोबाव सम गैलिया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो खोन्थाहरनो सानदों आरो नोंथांमोनाबो जुदि नैबे BTCनि इलेक्शनाव सोरबाफोर दारायनो सानदोंबा दा नोंथांमोना इलेक्शननि मुङाव मोनसे समस्थिनि थाखाय नोंथाङा बेसेबांसो फैसा गारनो हायो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो बेखौ सानोलाय खोमा जेनेबा इलेक्शनखौ देरहानो थाखाय नोङो कौटि थाखा गाराबानो उफाय गैखाया नोङो कौटि थाखा गारबासो इलेक्शनखौ देरहानो हायो होनना नोंथांमोना गोबानो सानलायो नालाय दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरगोन आरो जेनेबा नोंथांमोना जेनेबा इयुनाव इलेक्शनफोर दारायनो लुबैयोबा एबा नोंथांमोनाबोथ' साननाय थाखायो गासिबनियावबो सानसे नङा सानसे आंबो दारायथारगोन पलिटिक्सआव ओंखारथारगोन होननाय साननाय थायो नालाय दा बेनिखायनो मिथिना मोननो हागोन आरो नोंथांमोना इलेक्शन दारायबा बेसेबांसो फैसा नोंथाङा गारनो हायो मोनसे समस्थिनि थाखाय बेखौ नोंथांमोना आबुङै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ गिबियावनोथ' साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा आसाम स्टेट इलेक्शन कमिशननि मोनसे नटिफिकेसन जाय नटिफिकेसनखौ जोंहा थांनाय जुलाइनि 4 तारिखआव होदों आरो दा नोंथांमोना बेहाय नायनो हागोन नै थांनाय BTC इलेक्शन जोंहा 2020 आव जादोंमोन 2020 मायथाइनि बे BTCनि इलेक्शनाव सासे केन्डिडेटआ मोनसे समस्थिनि थाखाय मात्र 7 लाखसिमल' फैसा गारनो हायोमोन नै बारा गारथारनाङा मात्र 7 लाखसिमल' गारनो मोनो बिनि बारा गारनो मोनबासो नङाबा इलेक्शन कमिशनजों माखासे एक्सन लाजायो केन्डिडेटआ जेनेबा नोङो मोनसे समस्थिनि इलेक्शनखौ दारायनो नागिरबाय नोङो नाथायबा 7 लाखनि बारा गारबाय 2020नि आं बेखौ बुंहरदों दै 2020 मायथाइनि BTCनि इलेक्शननि बाथ्राखौ बुंहरदों आङो दा बै समाव नोंथाङा इलेक्शन गेलेनाय मोनबा 7 लाखसिमल' नोंथाङा फैसाखौ गारनो हायो बिनि बारा गारबाथाय नोङो इलेक्शन कमिशनजों एक्सन लाजागोन आरो नाथायबा जोंहा थांनाय सिगांनिखौथ' मा रायलायबावनो दायो जोंहा दायो 2025 जाबाय दा बेनिखायनो नैबे BTC इलेक्शन 2025आव नोंथांमोना गेलेनो सानोबा मोनसे समस्थिनि थाखाय नोंथाङा बेसेबांसो फैसा गारनो हागोननो नोंथांमोना नायनो हागोन मात्र 10 लाखसिमल' नोंथाङा गारनो हागोन बारा गारनो हाया दा बे मेक्सिमाम जाहैबाय आरो 10 लाखनि नोंथाङा बारा गारबाथाय इलेक्शन कमिशना नोंथांसिम एक्सन लागोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना दायो मिथिना लादो नै BTCनि इलेक्शन 2025आव सासे केन्डिडेटआ मोनसे समस्थिनि थाखाय मात्र 10 लाखसिमल' फैसा गारनो हायो मेक्सिमाम बिनि बारा गारनो हाया खम गारोबाथ' जोबोद मोजां नाथायबा बारासो बांसिनानो गारनो नागिरो दा बेखौ नोंथांमोना खोनानानै एसे मोजां मोनदोंलाय खोमा माथो इसेबां फैसा नांथाराफालाय इसेबां माथो फैसा गारनो मोना मोनसे सासे केन्डिडेटआ मोनसे समस्थिनि थाखाय नोंथांमोना बेबायदि होननानै सानलायदों खोमा नाथायबा बेबायदि नङा दै जेनेबा सासे केन्डिडेटआ गावनि बेक्तिगत जेनेबा 10 लाखसिमल'सो गारनो हागोन बियो नाथायबा गोबां पार्टिनि वार्कारफ्रादि फैसा गारो नोंथांमोना बेखौ गोसोआव लानांगोन मानो होनोबा इलेक्शन जानायनि सिगांथ' गासिबो थियारि रेडियाथ' जाखाजोबो नालाय नोंथांमोना बेखौ मिथिखागौ पार्टिनि गासिबो मेम्बारफोरनो फैसा रानै हरखायो जाहाथे बिथांमोना ग्राउन्ड लेभेलाव खामानिखौ मावो बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ दा बेवहाय जोंहा कौटि फैसा थाखा नांगौ जायो आरो जेनेबा केन्डिडेटआसो गावनि बेक्तिगत बागै जेनेबा 10 लाखसिम गारनो हागौ नाथायबा गोबां ग्राउन्ड लेभेलाव पार्टिनि मेम्बारफ्रा पार्टिनि खामानि मावग्राफ्रादि फैसा गारगोन दा बेखौ नोंथांमोना साननो नांगोन आरो दा बेनिखायनो बेहाय कौटि नांगौ जायो आरो ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावनो थाखाय बेहाय बेसेबां कौटि थाङो बेनिथ' लिमिट गैया नाथायबा केन्डिडेटआल'सो गावो मात्र 10 लाखसिम फैसा गारनो हायो जाहैबाय आरो मोनसे समस्थिनि थाखाय जेनेबा बे केन्डिडेटआ बबेबा समस्थिफ्राव गेलेयोबा दा बिथाङा समस्ति बेबादिनो 10 लाख करि गारनो हासिगोन आरो दा नोंथांमोना मिथिनानै मोनबाय जानांगौ दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर इलेक्शनफोर दारायनो सानदों नामाफालाय दारायनोबा नै बारा बुरजा फैसा नांथारा 10 लाखसिमल' नोंथाङा गारनो हायो नोंनियाव बारा फैसा गैयाबाबो जायो 2 लाखफोर फैसा थाबाबो नोंथांमोना इलेक्शन दारायनो हायो जेबो टेनसन लाथारना नोंथांमोना दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि नमिनेसन होनानै इलेक्शन गेलेनो सानदोंबा गेलेबानो जाबाय रावनिबो बेहाय बादा गैया मात्र नोंथांमोना नमिनेसनखौल'सो होनो नांगोन नमिनेसनखौ होबानो जाबाय आरो नोंथांनि बे एप्लिकेशना एक्सेप्ट जाबानो नोंथाङा इलेक्शन दारायनो हाबाय नोंथांमोनाबो गसंनो हागोन मोनसे मोननै भट मोनबाबो जेबो नङा बेलेग तामिलनाडु बिहार बायदिसिनायावथ' जाथा-मोनला मानसियानो इलेक्शन गेलेयो जोंनि BTC ओनसोलावल'सो जाथा-मोनला मानसिया इलेक्शन गेलेया सोरबाथ' मोनसेल' गाहाम भट मोननानै भट मोनो नाथायबा जोंनि BTCआव बेबायदि ओंखारथ'वाखै दे जाथा-मोनला मानसिया बेबायदि गेलेथ'वाखै जोंनियावबो ओंखारनांगौ आंनिबाथ' आरो आंनि साननाय आरो जाथा-मोनला मानसियानो जेनेबा गोसोआव साननाय दङबा आंबो गेलेगोन होननानै ओंखारबानो जाबाय आरो इसेबां बेहाय फैसा थाखा नाङा ओरैनो दारायबानो जाबाय मोनफा मोननै भट मोनसे मोनबाबो फेमाससो जाबावोसो मिथिबानो जाबाय मिथिना ला नोंथांमोना तामिलनाडु ना बहाबा सासे केन्डिडेट आरो इलेक्शन गेलेबाय सासेल' भट मोनदों बिथाङा भट साननायाव
फेमाससो जाबावबाय मानसिया दा अब्ला नोंथांमोनाबो सानदो आरो जुदि नोंथांमोनाबो सोरबा गेलेनो सानदोंबा नमिनेसन होनानै गेलेबानो जाबाय मोनसेल' भट मोनबाबो नोंनो फेमाससो जाबावगोन निउस रिपर्टारफ्रा नोंखौसो फैबावगोन दा बेनिखायनो फेमास जानो लुबैयोबा नोंथांमोनाबो इलेक्सन दारायनो नाजाबानो जाबाय आं बेखौनो खावलायहरनाय जायो आरो दा बिनिफ्राय थामलायनाथ' नुदों जानांगौ नोंथांमोना आंबो इलेक्सन गेलेगोन होननानै फाग्ला जादों बेबायदि गेलेनो हाया दायो बेबायदि BTC ओनसोलाव इसिबां कौटि थाखा गारग्राफ्रानो देरहानो हाया दा बिनिफ्राय जों बायदिया बहा देरहानो हानो दा ओरैनो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनायसै आरो जेनेबा नोंथांमोनाबो गेलेनो सानदोंबा नोंथांमोननियावबो मोन्थाय दङ गासिबो नोंथांमोना इलेक्सन गेलेनो हायो बे क्वालिफिकेसननि खोथायानो फैबावासो सोरबा मेट्रिक पास मेट्रिक फेल सोरबा हायार सेकेन्डारि फेलबाबो जेबो खोथा गैया बेहाय फेल पासजों जेबो खोथा गैया बे राजनितिकआव गासिबावबो मोन्थाय दङ दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि गेलेनो सानदोंबा गासिबो ओंखारलायनानै गेलेबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बेखौनो बुंहरनाय जायो आरो जुदि नोंथांमोननियाव गोसोआव दङबासो आरो जेनेबा साननाय दङबा आंबो इलेक्सन गेलेगौमोन होननानै साननानै दङबा गेलेबानो जाबाय एसे फैसा गारनांगोन आरो बेनो आरो नमिनेसन होनायफ्राव एसे फैसा थाङो आरो देरहानो होननानै गेलेदोंबाथ' गोसो होनानै नोंथांमोना फैसा गारनानै गेलेनांगोन नाथायबा ओरैनो नामनि आन्था गेलेनो सानदोंबा गेलेनो हागोन आरो आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरदों आरो ओरैनोसो आं बेखौ बुंहरदों दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आबुङै मिथिनो हाबाय सासे केन्डिडेटआ मोनसे समस्तिनि थाखाय दायो मात्र 10 लाख रांसिमल'सो गारनो हायो नैबे BTCनि इलेक्सनाव नैबे 2025आव दा बियो बारायलांबाय थायो जेनेबा फैगोन जेनेबा जेब्ला 2030 फैगोन दा BTCनि इलेक्सनाव बेहाय 2030नि जा BTC इलेक्सन जागोन दा बेवहाय 10 लाखनिफ्राय बारायनानै बेहाय 12 लाख 15 लाखसिमबो थांनो हागौ खोमा बारायलांबाय थागोन आरो दाथ' खमायाखै नालाय बारायलांबायसो थागोन आरो दा बियो फिक्स नङा बियो बारायलांबाय थागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना दायो शेयार खालामदो आरो नोंथांमोना सोर भट होनो सानदों बेफोरखौ कमेन्टआव एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायदो आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों